खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम मेघालय दावबायारि फालांगियारि गारिफोरा 10 सेप्तेम्बरनिफ्राय सरासनस्रा जागायगोन। मेघालयनि लेङाइ गिबि मन्थ्रिया रबिबार 23 आगस्तआव दावबायारि टेक्सि आफादफोरजों सावरायखांनायनि उनाव बुंदों दि आसाम आरो मेघालयनिफ्राय फैनाय दावबायारि आरो फालांगियारि गारिफोरा 10 सेप्तेम्बरनिफ्राय मोन्नैबो रायजोनि गेजेराव सरासनस्रायै खारगोन। गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों दि मोनसे गोलाव समनि समाधाननि फारसे खामानि मावनो आरो मोन्नै रायजोफोरनि गेजेराव गारिफोरनि हेंथा गैयै खारथायखौ रोखा खालामनो थाखाय 10 सेप्तेम्बरनि उनाव आसामनि थान्दैफोरजों आरोबाव मोनसे फारि सावरायजागोन। शिलंआव मोनसे खासि स्टुडेन्ट इउनियन (केएसइउ) नि हेंथा दिन्थिफुंनायनि समाव बावैसोनि हिंसानि सायाव बांनाय जिंगानि गेजेराव सनिबाराव गुवाहाटीआव आसामनि सीमा रैखाथि मन्थ्रि अतुल बराजों धरनि सावरायनायनि उनाव बे मेलआ जादों। जाथायनि समाव आसामाव रेबथुमजानाय गारिफोरखौ नोजोर होनाय जादों आरो गाज्रि खालामनाय जादोंमोन, जायजों गोबां दावबायारिफ्रा जखम जादोंमोन। रबिबारनि जथुमनि समाव जानाय गोरोबलायनायनि सिङाव मोन्नैबो हादोरसानि फालांगियारि आरो दावबायारि गारिफोरखौ आसाम-मेघालय सिमानि गेजेरजों जेबो हेंथा गैयाजासे सालायनो गनायथि होनाय जागोन। मेघालयआव रेजिस्टार खालामजानाय दावबायारि टेक्सिफोरखौ आसामाव थांनो गनायथि होनाय जागोन। फारसेथिं आसामाव थानाय फालांगियारि आरो दावबायारि गारिफोरखौबो मेघालयआव हाबनो आरो सालायनो गनायथि होनाय जागोन। मोन्नैबो हान्जाया बेखौबो गनायना लायो दि गारि थांलाय फैलायखौ गोजोनै आरो हिंसा, सिगि-सग एबा गुबुन गाज्रि जाथाय खालामाजासे सोलिबाय थानांगौ। नैथि खौराङाव दङ मास्क गाननाय सुबुंफोरा दानसेयाव थामथि खेबनि थाखाय धुबुरीनि न'आव हाबदों, थागिरिखौ गाग्लोबनानै खारलाङो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला 23 आगस्त रबिबारखालि फुंनि समाव धुबुरीनि चार मेन र'ड ओनसोलनि गंसे न'आव मुखा गाननानै सानै सुबुङा न'आव हाबदों आरो नखरनि सासे सोद्रोमाखौ होबथानो नाजानायाव गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। बे जाथाया फुंनि 4 रिंगासोआव गणेश दत्तनि न'आव जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला सानै सिनायमोनै सुबुङा खिरखिजों गाखोनानै न'आव हाबदोंमोन आरो उनाव न'आव हाबनो थाखाय गुबै लहानि ग्रिल दरजाखौ सिफायनानै हाबदों। जेब्ला नखरनि सासे सुबुं बिश्वनाथ मजुमदारआ हाबसनफैग्राफोरजों मोगा-मोगि जानो नाजायो अब्ला गाग्लोबग्राफोरा बिथांखौ गोबौ सिखाजों गाग्लोबो। बे दावराव-दावसिया नखरनि गुबुन सोद्रोमाफोरखौ सांग्रां खालामो, जायनि मददनि थाखाय गाबख्रावनायनि जाहोनाव सानैबो न'निफ्राय खारलांनो गोनां जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला दानसेनि गेजेराव बे न'आव बेफोरबादि जाथाया थामथि जाथाय। जाथायनि उनावनो धुबुरी पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। दासिम रावखौबो हमनायनि खौरां मोन्नाय जायाखै। पुलिसआ सिखाव खावनायनि जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं आरो सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिनायनो आरो संदाननो नाजागासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसामनि सिलचर-सनाय लामायाव मटर साइकेल आरो कारआव अर खामदों, गोबां खहा। 23 आगस्तनि सानजौफु समाव औलिया बाजारनि साखाथियाव सिलचर-सनाय लामायाव अर खामनायनि जाहोनाव गंसे मटर साइकेल आरो गंसे गारिआ गोबां खहा जायो। बे जाथाया आइएस डिजिटेलनि मोखाङाव सानजौफुनि 1 रिंगासोआव जायो, जेब्ला मटर साइकेलआ हरखाबै अर खामो। बे अरआ गोख्रैनो खाथियाव लाखिनानै दोननाय गंसे गारिआव गोसारदों। जाथाय जानाय समाव मटर साइकेल आरो गारि सालायग्रा रावबो गैयामोन। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला बिगोमाफोरा खाथिनि आनजाद मिरुआव आनजादाव जिरायनो थांदोंमोन जानो हागौ। अरखौ नायनायनि उनाव जायगानि सुबुंफोरा अरखौ खोमोरनो नाजायो, नाथाय अर खामनायनि गोहोखौ सामलायनो हानायनि सिगांनो गंनैबो गारिखौ गोबां खहा खालामदों। जाथायनि बागै खौरां मोननानै पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो उनाव खहा जानाय गंनै गारिफोरखौ पुलिस थानासिम लानानै थाङो। अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। अर खामनाया माबोरै जागायदों बेखौ मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। ब्रैथि खौराङाव दङ बांलादेशआव आजिरा मोननाय हिन्दु फरायसालिनि फोरोंगिरि, बिसि आरो सानै गथ'साफोरखौ न'आवनो गोथै सह'आव मोन्दों।
बांलादेशनि रंपुर सोहोराव सासे आजिरा मोननाय हिन्दु फरायसालिनि फोरोंगिरि 65 बोसोर बैसोनि गणपति चक्रवर्ती, बिथांनि 50 बोसोर बैसोनि बिसि प्रीतिलता चक्रवर्ती, 23 बोसोर बैसोनि फिसाजो अगामी चक्रवर्ती प्रार्थी आरो 12 बोसोर बैसोनि फिसाज्ला प्रियमनि गोथै सहखौ सन्देहगोनां थासारियाव गावसोरनि फांथेनाय न'नि सिङाव मोननाय जायो। सनिबारखालि हरनि 11:30 रिंगासोआव गोथै सहफोरखौ मोननाय जादों। गणपतिया थांनाय बोसोरनि 31 दिसेम्बराव रंपुर जिल्ला फरायसालिनिफ्राय आजिरा लादोंमोन। गुबुन फारसेथिं बिथांनि फिसाजो अगामिया रंपुर कारमाइकेल कलेजनिफ्राय इंराजि आयदायाव मास्टार डिग्री उथ्रिसारनाय आरो फिसाज्ला प्रियमा थाखो 5 नि फरायसामोन। खौरां मोननाय बादिब्ला बृहस्पतिबार सानजौफुनिफ्राय प्रीतिलतानि बिनानाव फुजाया बिसोरजों जोबथा रायज्लायदोंमोन। जेब्ला बाय बाहागिफोरा बिसोरजों सोमोन्दो लाखिनायाव फेलें जादोंमोन, अब्ला बिथांमोनहा सोंनो थाखाय बिसोरनि न'आव फैदोंमोन आरो नुनो मोनो दि न'नि गाहाय दरजाखौ सिंनिफ्राय फांथेनानै दोननाय जादों। बिनानावआ फोरमायनाय बादिब्ला उनाव पुलिसआ फैनानै थाला सिफायनानै न'आव हाबो, जेराव बिथांमोनहा गोथै सहफोरखौ बोखांनो हादों। पुलिसआ बिमा आरो फिसाजोनि गोथै सहखौ जिङाव मोनो आरो गणपतिनि गोथै सहखौ उखुमाव बोखांनो हायो। खौरां एजेन्सिया फोरमायनाय बादिब्ला उन्दै गथ'नि गोथै सहखौ बिसना सिङाव मोननाय जादों। खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला रंपुर मेट्रपलिटान CIDनि इनचार्ज सुबीर चौधुरीनो फोरमायनाय जादों। चौधुरीया बुङो दि जों नायबिजिरगासिनो दं। नायबिजिरनाया बे बुथारनायनि थाखाय सोर दायनिगिरि बेखौ थि खालामगोन। बाथि खौराङाव दङ। 48 हादोरारि फोरोंगिरि बान्था मोननायफोरनि गेजेराव 2 आसामनि फोरोंगिरिफोर आरो सा-सानजानिफ्राय 8 सायख'जादों। 48 हादोरारि फोरोंगिरि बान्था 2026 मोननो हानायफोरनि गेजेराव आसामनि 2 फोरोंगिरिफोर दं, जेराव सा-सानजानिफ्राय 8 फोरोंगिरिफोरखौ मुंदांखा बोसोरारि सन्माननि थाखाय सायख'नाय जादों। आसामनि बान्था मोननायफोरा जाबाय रङियानि पिएमश्री केन्द्रीय विद्यालयनि डक्टर मनीषा खेत्रपाल आरो जरहाटनि राजेश बरदलै। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ 5 सेप्तेम्बराव गोदान दिल्लीनि बिगियान भवनाव बे बान्थाखौ गथायगोन, जाय सानाव फोरोंगिरि सान महरै फालिनाय जायो। सा-सानजा ओनसोलनि 8 बान्था मोनगिरिफोरा जाबाय आसामनिफ्राय डक्टर मनीषा खेत्रपाल आरो राजेश बरदलै, अरुणाचल प्रदेशनिफ्राय याकु टामे, मणिपुरनिफ्राय बांलेमबाम गोविंद सिंह, मिज'रामनिफ्राय लालनुन माबि, नागालेन्डनिफ्राय आर रनाल्ड मेरु आरो सुषमा तामां, त्रिपुरानिफ्राय रन्जन देबनाथ। सा 48 बान्था मोनगिरिफोरनो फरायसालि सोलोंथाइ आरो लेखा रोंनाय बिफानजों जिल्ला, रायजो आरो हादोरारि थाखोआव मोनथाम थाखोनि फारिखान्थिनि गेजेरजों सायख'नाय जादों। बे बोसोरनि बान्था मोनगिरिफोरनि गेजेराव मोन 27 रायजो, गं 7 मिरुआरि ओनसोल आरो मोन 6 मिरु सरकारनि आफादफोरनि जानानै सा 26 हौवा आरो सा 22 आइजो फोरोंगिरिफोर दं। फरायसालि सोलोंथाइनि गुनखौ जौगाहोनाय आरो फरायसाफोरनि जिउखौ जौगाहोनायाव फोरोंगिरिफोरनि बिहोमानि थाखाय फोरोंगिरिफोरखौ मान बावनो थाखाय बोसोरफ्रोमबो फोरोंगिरि सानखालि हादोरारि फोरोंगिरि बान्थाखौ होनाय जायो। बान्था होनाय हाबाफारियाव साफ्रोमबो बान्था मोनगिरिफोरनि बिदिन्थि गोनां हाबाखौ दिन्थिनाय सुंद' डकुमेन्टारिफोरखौबो दिन्थिनाय जागोन। 2026 मायथाइनि बान्थानि थाखाय 15 जुननिफ्राय 20 जुलाइनि गेजेराव सोलोंथाइ बिफाननि नेशनेल टिचार्स एवार्ड पर्टेलनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों गावनो मुं थिसननो थाखाय आरजाथाव फोरोंगिरिफोरखौ हांख्रायनाय जादोंमोन। 6थि खौराङाव दङ। आसाम नगावनि रंगालुआव खावनायनि जाथायफोरा बांदों। डाम्पारनिफ्राय 140 लिटार डिजेल खावनाय जादों। बावैसो जाथायाव रंगालुआव जानाय सासे थागिरिनि न'नि सिङाव लाखिनानै दोननाय गंसे डाम्पारनिफ्राय 140 लिटार डिजेल खावनायनि अजद होनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला AS07 AC 3201 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गारिखौ हरनि समाव थांखिनानै लानाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला डाम्पारनि फुयेल टेंकखौ खुलिनानै डिजेलखौ खावनायनि सिगां सोंनायखौ होबथानो थाखाय सिखावफोरा न'नि बिगोमानि फिसिनाय सैमाखौ गाग्लोबदोंमोन। बे खावनाय जाथाया 23 आगस्तनि फुङाव सोराङाव फैयो, जेब्ला बिगोमाया डाम्पारनि गाहायाव डिजेलखौ गोग्लैना थानाय नुयो आरो थावनि टेंकनि केपखौ खेवनाय नुनो मोनो। ओनसोलनि थागिबिफोरा अजद होदों दि बे ओनसोलाव डिजेल खावनायल' जेंना नङा, गलानिफ्राय मटर साइकेल, मोसौ आरो मुवा बेसादफोर खावनाय जाथायफोराबो सम-सम जाबोगासिनो दं होनना दाबि खालामदों। ओनसोलनि सुबुंफोरा अजद होदों दि बे ओनसोलाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा आरो जुवा गेलेनाय खामानिफोरा बांनायनि जाहोनाव दायगोनां जाथायफोरा बांनो हमदों।
सिखाव खावनाय जाथायफोरखौ लानानै गोबां जिंगा सिनायनि गेजेरावनो थागिरिफोरा खुंथायखौ लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायथिनो हमनो आरो रंगालुआव पुलिसनि पेट्रलिंखौ बांहोनो खावलायदों, गुबैयै हरनि समाव। स्निथि खौराङाव दङ कानपुरनिफ्राय लांखारजानाय जरहाटनि गथ'खौ रैखा खालामबाय, आइजोखौ खादों। आसामनि जरहाटनिफ्राय लांखारजानाय 4 बोसोर बैसोनि गथ'खौ उत्तर प्रदेशनि कानपुर सेन्ट्रेल रेलवे स्टेशनाव जरहाट पुलिस आरो रेलवे पुलिसनि जुथायै अपारेशननि गेजेरजों जाफुंसारै बोखांनो हायो। लांखारजानाय गथ'जों लोगोसे नर्थ इस्ट एक्सप्रेस ट्रेननिफ्राय गनक मुंनि सासे आइजोखौ खायो। बे जाथाया 14 आगस्टआव जरहाटनि लाचित मार्केटआव जादोंमोन। दायनिगिरिया थगायनानै गथ'खौ टि-शार्ट बायनायनि मुङाव बिबैनिफ्राय गोजानाव लांदों। जेब्ला आइजोआ गथ'खौ बिबैनो होफैफिनाखैमोन अब्ला बियो पुलिसनो अजद होयो। पुलिसआ लाचित हाथाइनि साखाथियाव थानाय मैगंनि गलायाव सन्देह गोनां सुबुङा अनलाइन डिजिटेल पेमेन्ट खालामनानै होनाय रांखौ नागिरना मोनो। बे लेनदेननि डाटाखौ बाहायनानै पुलिसआ थाबैनो बिनि सिनायथि आरो जायगाखौ थि खालामो आरो थाबैनो रेलवे बिबानगिरिफोरजों लोगो नांनानै बिनि लामाखौ होबथायो। खौराङाव मिथिनो मोननाय बादिब्ला जाय आइजोआ गथ'खौ लोगोआव लानानै थांदोंमोन बियो दिल्लीयाव 10 लाख राङाव फाननो नागिरदोंमोन। फारसेथिं बिबैयाबो लोगोआव थानो हागौ होननानै अजद सिखांदों, जायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ गुवाहाटीनि सासे सुबुङा हाइ भल्टेज तारनि नांज्लायनायाव जोखोम। 23 आगस्ट रबिबारखालि गुवाहाटीनि भगदत्तपुर ओनसोलाव सासे 40 बोसोर बैसोनि सुबुङा हाइ भल्टेज मोब्लिबनि तारजों नांज्लायनायनि उनाव गोब्राबै जोखोम जायो। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला जोखोम जानाय सुबुंखौ नेकिबुर आली होननानै सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला आलीया अच्युत चन्द्र बर्मननि न'आव मेजरमेन्ट लागासिनो दंमोन जेब्ला बियो गोथां तारजों मोगा-मोगि जायो। आलीनि खर'आव आरो देहानि गोबां बाहागोआव जोखोम जादों। बेनि उनाव बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCHआव थिसननाय जायो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।